बेमाराथ' मोजाङै जाना फैखानाय ओमफ्राय अ न'आव फैनानै सानाव साननै थाबाय हराव हरथाम थाबाय आरो दाबो मिलाव लांदोंमोन दा बिदिनो बस्थासे बिदि फाफ्लियाव लानानैसो बे सामानि गुथे दै जाजोबो ना होमबाथ' गथ' गथायफ्रा स्कुलाव थांनो हाया खोमा दै देरोब्ला बेलासिनि गोजोन हामलायनायखौ जासिहरनायजों लोगोसे दिनै आङो दंफैयो 1 नं पाहारपुर गामियाव लोगोफोर बिदिब्ला नैबे आदैमोनजों एसे सावरायनानै बिथांमोननि दुखु सुखुफोरखौ एसे शेयार खालामनि जाहाथे नोंथांमोना नायलांबानो जाबाय नै आंनि बेक साइडखि नाय लोगोफोर गुथे हाग्रा गोजा एकदम हाजो खाथि बर' गामि बेयो एसे नायलांबानो जाबाय लोगोफ्रा बेनिफ्राय नै ओरैजाय हाजोआ खाथिथार नै आदैमोनानि न'आ बेबायदि नै फार्स्ट हाबनायावनो ओरैजाय बाख्रि मोनगोन नै लोगोफोर नायना लाबानो जाबाय ओमफ्राय बे आदैमोनानि न' नै ओरै नायना लाबानो जाबाय लोगोफोर नै एकदम हाग्रा खाथि हिसाबै फुरा बारि बागान गोजा आरोना लोगोफोर नायना लाबानो जाबाय आदै बे साननैसोआवथ' नोंथांमोनखौ एसे हाजोआव थांलाय फैलायखौबो उसुबिदा खोनादों बेनिफ्राय बे साननैसोआव परिस्थितिया माबायदि जाना दं अरुणाचल आरो आसामनि थांफैयाथ' बहुद उसुबिदा जानानै दं दासान्दि बन लायबो माने लायनो हायाखै आरो जों बेनि जायगायाथ' गैयै मानसि गोजा बांसिन माने हाजिरा साजिराबो मावहैनो हायाखै आरो नोंथांमोननि बे थांफै लामाखौबोथ' आङो बिराद उसुबिदा नुदों हाब्रां खुरनाय दै खुरनाय दाबो मिलाव लांदोंमोन दा बिदिनो बस्थासे बिदि फाफ्लियाव लानानैसो रोगानांगौ जाहैदों आरो गोजान जायोना मिला बेनिफ्राय दैमा बारनानै सायाव दा आङो फैयै फैयै मोनसे ओरैबायदि दुखुथिया न'खराव मोनफैबाय लोगोफोर आब'आ दं गुमैया गैया बेनिफ्राय नैबे जाहैबाय बिसानि न'आ गावो आब'आ फोरमायनो थाखाय लाजियो होनना बुंदों बेनिफ्राय आदा सासे दङ खाथिनिनो बिथांजों आं एसे सावरायगोन ओमफ्राय गथ'फोरखौबो आङो देखायनो हायोबा एसे देखायगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय नै न'आबो माने गुमैबो गैला नालाय मा खालामनो न'नि अबस्थाया बेबायदि आरोना लोगोफोर नै नायना लाबानो जाबाय नै न'आ बेबायदि बेनिफ्राय नै ओरैजाय बैसां न' आरोना बेनिफ्राय गारजेनथ' गैला हिसाबै न'आ एसे माने बायला जिला जाबाय आरोना लोगोफोर नै नायना लाबानो जाबाय आं गिबियावनो न'खौ एसे देखायग्रोनि नोंथांमोना मोजाङै नायदै नै ओरैनो नायना लाबानो जाबाय बेराफ्रा बेबायदि गिजि गब्लं जाजोब्बाय नै ओमफ्राय नोंसोरो सानैयाबो ना गथ'फ्रा एसे सानैया साबैसे दं होनदों गथ'फ्रा साब्रै गोजों गथ'ना बेनिफ्राय नै न'आ बेबायदि आरोना लोगोफोर नायना लाबानो जाबाय नै न'आ बेबायदि बेनिफ्राय नै बैसां न'सो खुन्थाफ्राबो एसे लेमलांबाय न'फ्राबो बायला जिला जाजोब्बाय आरोना बेनिफ्राय बारिनि राउन्डआथ' बेबायदि हाग्रा बंग्राखा नै हाजो खाथि हिसाबै नै नायना लाबानो जाबाय बेनिफ्राय बे आदैयाथ' आंनो दहायनिफ्रायनो जायगाफोरखौ देखायबाय दं आदैजों रायज्लायथ'ला बेनिफ्राय नैबे आदाजों एसे सावरायनोसै बिसानि न'खरनि हाल सालफ्रा माबायदि खुलुमबाय आदा नैबे न'खरनि जाय बिगोमा ना बिथाङाथ' बुंथिना होनो एसे बोरैबा मोनदों होनना बुंदों दा बेनि सोलायै आदाखौनो बुंथिना होनायलाय आं आदानावनो एसे मिन्थिना लानोसै ओमफ्राय आदा नैबे न'खरनि आब'आथ' दंना गुमैया गैला होनदो बेसे गोबाव जाखोबा गोमानाया बोसोरथामसो जाबायना बेनिफ्राय गथ' गथायथ' थालांदों गथ' गथाया हौवासा सासे ओमफ्राय हिनजावसा साथाम थालांदों साब्रै गथ'फोरानो साब्रै ओमफ्राय गावजोंथ' साबा जाहैबाय
इनिफ्राय नैबे आबो मा मावो दा बर्थमान गुमैयाथ' गैला मावनायाथ' मा मावनो गैया बिदिनो हाजिरा मुजिरा मावो मालाबा बिदिनो बारि बागान बिदिनो माबायो ओमफ्राय गथ'फोरखौ नि थाखाय आरो जेनेबा आरो गावनि उदैनि थाखाय ओमफ्राय दा गथ'फोरखौथ' स्कुलाव थिनहरनांगौ नालाय जेरावबो गोजानावबो थांथावा माथावा जायो बेनो जायगाफ्रावनो ओरैनो मावलाबावो मावनानै सोलियो आरो इदि लकेलावनो मावो ना ओमफ्राय हाजोफ्रावबो थांनानै बेबायदि हाजिरा मावहैयो नामा हाजोआव थांनो बिदि सम मोनाना गथ' उन्दैफोरखौ गारनानै गथ'फोर दङ ना दाथ' ओमफ्राय बिथांमोनाथ' जानाय लोंनायाव बिराद खस्थ' जायो खोमा जानाय लोंनाया बेनोसै आरो खेथिबोथ' मावा खेथिया बिबौ दंमोन सासे बिबौआबो बेलेगाव डिउटियाव थाङो नालाय मा खामानि मावोबा बिबौआ बिबौआ बिदि माबा एसे डिपार्टमेन्टनि खामानि मावो नैबे आब'नि मा जायो बिहाव बिफा बिफा असे बिफा असे बिफा बिनि हौवाया बिनि हौवानि न'खरा बेलेगावसोमोन नालाय दा हौवाया थैनायखाय बेयाव बिफाजोंनो सथ'नानै दंफैयो आरो होमबा जेनेबा गुमैया बेलेगावसोमोन ओमफ्राय गुमैनि न'आ बबेयावमोन होनदो बिनि घन्टापारामोन गोदो घन्टापारा ना अबेबा खामानि मावनो थांनानै ना मानानै बिदिनो बेमार जानानै थैबाय आरो जेनेबा न'खरावबो बिदिनो फैसानि उफाय गैयामोन खोमा बेफोरबायदि हालोदाव बिदि जालांबाय आरो माने बेमार जानाय समाव बारा मोजां सिकित्सा खालामनो मोनदिया आरो ना बेमाराथ' ओजोंनो जाना फैखानाय ओमफ्राय जोंनो माबायाव खामानि मावनाय जायगायाव न'आव फैनानै सानाव साननै थाबाय हराव हरथाम थाबाय आरो बबे जायगायाव खामानि मावहैदोंमोनबा लिदु बिराद दुखुनांथाव आरोना ओमफ्राय दाथ' नोङो गथ'फोरखौ लानानैथ' बिराद खस्थ' जादोंना जानाय लोंनाया ओमफ्राय बेबायदिनो ओंखाम बायदिसिना राननोबो गोनां जायो नामा ओंखामखौलाय राननाङाखै आरोना ओंखामा आंनि जानाय खस्थ' मावनानै जानाय नालाय बेनि थाखाय खस्थ' गैया गाननाय जोमनाय फैसा थाखानि थाखाय एसे खस्थ' जाहैयो आरो गथ'फोरखौ होनबा बिराद खस्थ'यै माबाना दं आरोना ओमफ्राय ओमफ्राय गथ'फ्रा स्कुलावबो थाङो होमबा ना गथ'फोरखौ गासिबो स्कुलाव हगारजोबदों आङो ओमफ्राय हिन्जावसा गेजेरा थारमाने जोंना माबा जोनोम सार्टिफिकेटाव आङो हिन्जावसानि होदोंमोन ओमफ्राय जोनोम सार्टिफिकेटआ दा हौवासानि जादों नालाय दा आं आधार कार्डखौ दिहुननो हायासै आरो माइनि सेरजोंसो फिसा लामा आरोना लोगोफोर नायना लाबानो जाबाय बेनिफ्राय न'आ नै बिदिब्ला लोगोफोर बिसोरनि न'खौ एसे नायनायजों लोगोसे बिगुमाजों एसे सोंनाय फिननाय खालामनि नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै न'आ लोगोफोर नायना लाबानो जाबाय बिसोरनाथ' हाजो खाथि हिसाबै बांसिन थख' बिलाइनि न' जाखायो नै नायना लाबानो जाबाय लोगोफोर नै ओरैजाय नै बेबो मेन न'आ थिं बेनिफ्राय खामसालिया थख' बिलाइनि नै नायना लाबानो जाबाय लोगोफोर नै बारियाथ' बिसिना हाजो खाथि नालाय बांसिन हाग्रा बंग्रा आरोना नै ओरैजाय औवा दं बेनिफ्राय ओरैजाय आं एसे देखायनि दै नोंथांमोननो नायना लाबानो जाबाय नै ओरैजाय नाहरनि बिदिब्ला एसे ओरैजाय खेथि फोथार गोजा आरोना गुथि नै रावबो गैया नामा गैया दा आङो फैयै फैयै मोनसे आरो न'खराव मोनफैलायबाय लोगोफोर इसानि नुथायखौबो एसे नायना लानायजों लोगोसे नोंथांमोनाबो दुखु सुखुखौ एसे खोनासंलांदो आदैमोना मा फोरमायो दैमा सेर नालाय बाला आरोना गथे बालायानो गोजा नै नायना लाबानो जाबाय नै बारिफ्रा बेबायदि लोगोफोर नायना लाबानो जाबाय ओमफ्राय नै आदैमोनानि न'आ बेयो आरोना
आदै आं नोंसोरजों एसे सावरायनो होनना फैबाय आदि आरो मिसिंफोरनि गेजेराव दावराव दावसि जादोंमोन ना बे दावराव दावसिखौ लानानै बेनिफ्राय हाजोआवथ' थांनो हायाखैना हाजिरा मावनो हायाखै ओमफ्राय खस्थ' जादों नामा आदैमोना माबाफोर थाखा फैसानि खेथ्रआव एसे माबा जादोंथ' आरो हालुवाय थानानै हाजिरा मावना जाग्रा मानसि दाथ' थांलाय फैलाय खालामनो हायाखै गायग्रा हा गैयाना जोंहा गायग्रा हा गैयाना एसेबो गैया ओमफ्राय बिदिनो आयदारिफोर मावो नामा समाव मावो बे बोसोराव मावाखै न'खराव बेमार गोजादि ओमफ्राय माथो खालामना जायोबा आदैमोना बिदिनो दखान फिसा होफ्लायो बबेखिनियावबा न'आवनो होयो जागोन दे होमबा ना आदै नै इसानावबो थांनानै एसे सावरायहैनि आदैमोनानिनो फिसाजो जायो जाहैबाय ओमफ्राय बिजामादै दं एसे सावरायहैनि थांनानै नै बिसाबो हाल सालफ्रा माबायदि नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंजों लोगोसे है मा खालामदों नोंलाय हे मा खालामदोंलै मा खालामदोंब्रा दा आङो फैयै फैयै आरोबाव मोनसे जोंनिनो बर'नि न'खराव मोनफैलायबाय लोगोफोर बिसोरनि नुथायखौबो एसे नायनायजों लोगोसे नोंथांमोना खोनासंना लादो बिथांमोना मा मा फोरमायो हाजोआथ' बेनिफ्राय खाथियानोखा लोगोफोर नायना लाबानो जाबाय ओइ हाजोनिफ्राय नैबेखिनिया गुते खेथि मावग्रा फोथार गोजा लोगोफोर नायना लाबानो जाबाय बेनिफ्राय बेसानि न'आ नै बेबायदि आरोना लोगोफोर मानसि दं दा सोर दङ नोंहा सोर दङ आरोबाव आया गैया न' मानो नै नायना लाबानो जाबाय लोगोफोर न'आ बेसाना बेबायदि नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय एकदम हाजोनि खाथियावनो आरोना बिथांमोना गासिबो हाजोआव बेबायदिनो थांलाय फैलाय बन लायनाय दंफां लायनाय गासिबो खामानियानो हाजोआवनो गोजा दा बिथांमोना गासिबो बन्द' जानानै दं दाखालि आगष्टनि 10 तारिख मिसिं आरो आदिफोरनि गेजेराव दावराव दावसि जानायनिफ्राय बेनिफ्राय लोगोफोर मोनसे खोथाखौ नोंथांमोना गोसोआव लाखि बा नायना लादो नै इयाव ओरैबायदि गोजौ इनिफ्राय बेनि गाहायाव थांनानै दैमायाव बेसेबां सिङाव नोंथांमोना आं एसे देखायनि नायना लाबानो जाबाय नै लोगोफोर बेनिफ्राय बेसे गोथौ आरोना नै माबायदि हाब्रां खुनु लामा सामा थिग गैया बेबायदि खस्थ'जोंसो बे गामिनि रायजोफ्रा थांलाय फैलाय खालामो नायना लाबानो जाबाय नै बेबायदि हाब्रां खुरनाय बेनिफ्राय नै बेसेबां गोथौआव दंहैयो दे दालाङा नायना लाबानो जाबाय बेबो औवानि दालांसो टेम्प'वारि बेफोर गुते दै खुरख'जोबनाय गोजा नै ओरै बोहै बोहै दैमायाव गोलैहैयो बेनिफ्राय फैयै फैयै नैबे आदाखौ लोगो मोनबाय आदाया बे गामियाव मा जाहोननि थाखाय फैदों बिथांजों एसे सोंनाय फिन्नाय खालामनानै मिथिना लानि नै ओरैजाय दं आदाया बिदिब्लाथ' आदाजों एसे रायलायहैनि खुलुमबाय आदा खुलुमबाय नमस्कार आदाना गामियाथ' बे नङा आंना गामिया बे नङा
दा बेवहाय फैनायनि जाहोना जाहैबाय ओं आंखौ बेवहाय मोनसे खामानियाव सरकारा थिनहरदों। ओं दा थिनहरनाय बायदियै फैयाबाबो जाला। उम जोंहा नोंथांमोना बयबो जों मिथिगौ दायो सेन्सासनि खामानि सोलिगासिनो दङ। ओं बे हाउस लिस्टिं सेन्सास होननाय। ओं दा बिनि थाखायनो आंहा ओरैहाय नैबे गामिखौ दायो पाहारपुर होननानै बुङो। पाहारपुर ना पाहारजों एसे नांजाबफानाय माने। ओं दा लामायाबो पाहारनि जायगा नालाय। ओं दा ओरैबायदि लामा मोजांनिफ्राय ओंखारख्लायनानै नैबे दालांजों आं बारबोनो गोनां जादों। दा उफाय गैया बेवहाय माने मटर साइकेल लाबोनोबो एसे बहुत उसुबिदा जायो। उसुबिदा ओंखायनो आं बै लामा गोजौआव दोननानै दा फैनो गोनां जादों, थाबायना फैदों। अखा हाब्लाबो गाज्रि जायो, दासाबाबो सान्दुं गोसा, बेनिखायनो आङो एकदम गावबा गाव रेडि साथा माबा माबि रेडि लानानै फैदों आरो आं। दा ओरैहाय न' माखासे बेवहाय 12-13 घरसो दंमोन, जोंनि बर'फोरनि न' गोजा। दा उफाय गैया, दा बेफोर न'फोराव आं थाबाय थाबाय हाबनानै न'खरफ्रोमबो हाबबोनानै दा सेन्सासनि खामानि मावबोनानै न' नाम्बार होनानै आङो दा ओरै फैफिनबाय आरो दा आङो थांनो सानबाय। नोंथाङा दि सासे अफिसनि कर्मचारि हिसाबै ना, नोंथाङा दिनै आथिङाव सेन्देल, आखाइयाव साथा लानानै नोंथाङा दि एसेबां खस्थ' खालामनो गोनां जादों। बेलेग अफिसारफ्राथ' नै गारि लाबोयो, मटर साइकेल लाबोयोना, नोंथाङाथ' दिनै बेबायदि फैनो हायाखै, थाबाय थाबाय गिदिंदों। उफाय गैया। नोंथाङा बेखिनि एरियानि लामा बायदिसिनाफोरखौ ना जोंनि गोजौ लेभेलनि मानसिफोरखौ एसे बानायना होनो थाखाय खावलायो नामा? दा खावलायनो माने आङो नोंथाङा जे नैबे जायगायाव फैनानै जे आंखौ लोगो मोनबाय, आं गोबां साबायखर बावबाय। आरो बेवहाय आङो फैदों, आं बेवहाय फैनायखौ सोर नुदों? रावबो नुवाखै। दिनै जोंहा आदै दङ, आदैमोना बेवहाय रायजो जानानै दं बेसेबांबा गोबावनिफ्रायनो। बेसेबां खस्थ' सहायनानै बे लामायाथ' बे दालाङा बायजोबो, बियो बारस'नानै थांनो गोनां जायो बिथांमोना। दा नोंथाङा जे बोरैबा फैनानै जे लोगो मोनफ्लांफैदों, नै आदैयाबो दङ। दा जोङो बेसेबां खस्थ'नि गेजेरजों जोंनि बर' हारिया रायजो जानानै दं, बेखौ जायनो फैयो दिनै जायनो फैदों, आरो नोंथाङासो दिनैहाय बेवहाय फैनानै बेखौ ग्राउन्ड रिपर्टखौ नोंथाङा लाफैबाय। आरो बेखौ जोंनि गोजौ लेभेलनि मानसिफ्रा बा थिखादारफ्रा गुबुनफ्रा बानायनानै होनो थाखाय जोङो गुरैयै खावलायो, नङा होमबा आदै? जों बेखौ खावलायो। बिराद गोबां खस्थ'नि गेजेरजोंनो बिथांमोना रायजो जानानै दं। बेखौ नायनांगौ, नायफैनांगौ। आरो जोङो जोंनि बर' फिसाफ्रा बिदिनो गोबां खस्थ'नि गेजेरजों बिदिनो रायजो जानानै दं। जाहाथे गोजौ लेभेलनि मानसिफ्रा नायफैनांगौ आरो एसे सहाय फैनांगौ। आं दा बेखौ खावलायो। बेनिफ्रायथ' जि स्कुलाव थांनाय गथ'फोरना थांफै लामायाथ' बे मोनसेयानो। लामायाथ' मोनसेयानो बेनो। बेनिफ्राय जेथिया दैया अभार लोमोना, बेखिनियाबोथ' गुथे दै जाजोबो खोमा? जायोना? बे सामानि गुथे दै जाजोबो ना? होमबाथ' गथ' गथायफ्रा स्कुलाव थांनो हाया खोमा दै देरोब्ला? दा स्कुलाव थांनो हायाब्लाथ' एबसेन्ट जायो। दा दिनै फोरोंनायखौथ' गाबोन मोनफिना। होमबा गथ' गथायफ्राबो स्कुलाव थांनायाव बिराद खस्थ' जायो ना? दा बेखायनो आदैयाबो माबाफोर खावलायो नामा? आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलनि भिडिअ नायगिरि गेदेर गोलाव बिथांमोनखौ। बेनोसै आरो दा जेरखम समस्याफ्राथ' सोलिना दं, जों बिदिनो खस्थ'यैनो दं नालाय। बेहाय माने गोजौ लेभेलनिफ्राय सोरबा सासे सायख'नानै बेबायदि मोनसे खामानिखौ नायफैनानै बनायना होयोब्ला, दालां बायदिसिना बानायना होयोब्ला जों साबायखर सानो आरो बेखौ। होमबाना जोंनि गथ' गथायफ्राबो दुखु मोना। दा बिथांमोना आंनि सिगाङाव बुंदों, गोबां भट होगासिनो, भट होनानै भट होनाय समावल' गोदै बुङो आरो उनफ्राव माने नायफिना होननानै आदैया बुंदों, रोखा रोखायै बुंदों। दा बेनो बे सोलायनो रोङि जानानै दं आरो। दा गुबुन हारि मोनथाय, गुबुन जाथि जायगा मोनथाय, गुबुन हारसाफोर थायोब्लाथ' बिदि लामा जानानै थानाय नंलामोन दाहालागै। दिनैसिम RCC दालां जागौमोन, लामा जागौमोन। जाबाय होमबा ना? गोजोननाय थाबाय दे। दालाङा नै बेबायदि आरोना लोगोफोर, नै नायना लाबानो जाबाय। नै बेबायदि ट्रेम्पवारि औवानि बानायनायसो। नै बेबायदि औवानि खुन्था, ओरैबो खुन्था, बेनिफ्राय नै गेजेरजों बेबायदि हेबनाय। बियो जोबथा आरोना लोगोफोर, नायना लाबानो जाबाय लोगोफोर। नै ओरैजाय फैयै फैनानै बेनिफ्राय नै ओरै नाय बेसेबां गोजौ लोगोफोर, जेने थेनेसो दावखोदों मटर साइकेला। हारसिंमोन हिसाबै आं बेखौ देखायनो हादिया, जेने थेने दावखोबाय आरोना लोगोफोर। नै
माबायदि गरा खुरजोबनाय लोगोफोर नायना लाबानो जाबाय नै बेफोराव बस्ता होदोंमोन गुते बस्ताफ्राबो जिख्लाब जिख्लिब जाजोब्बाय हाफ्रा नै खुरख'ला जोब्बाय दैमायाव थांबाय नै बस्ता जाबनायफ्राबो बेबायदि जिला जिलि जाजोबना दं लोगोफोर ओमफ्राय नै लामाखौ नाय लामायाबो बेबायदि खुरखाबाय नायना लाबानो जाबाय नै होमबा लोगोफोर दिनैनि ब्लग भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला नामा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन ओमफ्राय जोबथारनायाव आं फंनैसो बाथ्रा बुंगोन लोगोफोर पाहारपुर गामिनि खाथि खालानि बर'फ्रा ओरैबायदि खस्थ' मोन्दों ओरैजाय लामा बायदिसिनायाथ' बायख्ला बायख्लि ना गारि थांनो हायो ना मानसियानो मोजाङै थांलाय फैलाय खालामनो हायो ना स्कुलाव थांग्रा गथ'फ्रा मोजाङै थांलाय फैलाय खालामनानै स्कुलाव थांनो हायो बेबायदि गासिबो बिथिंनि थाखाय ओरैबायदि खस्थ' बेनि थाखायनो दहाय एसे सिगाङाव जोंहा आदा आदैमोना फोरमायखाबाय जुदि जोंनि बे धेमाजि डिस्ट्रिक्टनि गेदेर गोलाव बिथांमोना जुदि नुसनबायदोंबा नैबे दैमानि सायाव जाहाथे दलं बायदिसिनाखौ एसे बानायनानै होबा मोजां जायो बिथांमोनाथ' दहाय खावलायखाबाय होमबाबो आं आरो खावलायबावबाय होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला नामा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम आरो जुदि नोंथाङा बोरैबा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदानै हाबसन फैफ्लांदोंबा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन जोबथारनायाव गासिबो खनसे थेंक इउ गोजोन्थों बर' हारिनि जै